माने सानजौफुनि जानायखौ जाबाय नै ओंखाम उखैबाय नालाय ओमफ्राय माने जाखानानैहाय रानिखौहाय फुट टिउसनावहाय आरोखि ओमफ्राय दिनैनि ओंख्रियानो लेटेस्ट ओंख्रियानो जाहैबाय फान्थावजों आलुजों आरो जहल ओमफ्राय खायला भाजा ओमफ्राय जेबो गैथ'लै आरोखि बिजों जानायसै ओमफ्राय नै नानिया गाइखेरजों जानाय जाहैबाय आरो नानिखौ दायो माने टिउसनाव लांनायसै आरो जाखांनानैहाय उफाय गैया फरिखा जादों नै जासिगोन हरदो वाव भेरि टेस्टि जोबोद गोथाव मोन्दों आलुजों फान्थावजों खम गोथाव जानो रायजोफोर जानो दालुबायलै सानफ्रोमबो भिडिअ जाथावबा लोगोफोर मा होनो लिभारा गाज्रि जायो सानफ्रोमबो भिडिअ जायोब्ला ना जानांगौ माजे माजे भिडिअ जानांगौ मैयासो जालायबाय बोथिनै बोरमा बेदर नै दैयाबो बायनाङा बिदिनो बेजोंनो लुनानै जायो जाबाय आगै गयसिरि भिडिअ खालामदों आगै गयसिरिया आगै गयसिरिया भिडिअ खालामदों जाबाय जों मा खालामदों बिफा फिसा एग्जामनिफ्राय फैबाय ओमफ्राय दायो माने रेस्टआव आरोखि एग्जामा जाहैबाय फुंनि 9टानिफ्राय लानानैहाय 12टासिम ओरैबायदि आंबो थानांबाय आरोखि एखेबारे थाथ'नांबाय आरो माने बेटारियाथ' माने गैया नालाय बेटारिसो रोगायो फिसाजोखौ इंलिस स्कुलावहाय जेडि उइलियाम इंलिस स्कुलावहाय सोयो देग्लाय क्लास 5 थांबाय ओमफ्राय एग्जाम जादों हाफ इयारलि ओमफ्राय माने कारेन्टआ गैया नालाय साननैसै कारेन्ट गैया बेटारिखौबो चार्ज होनो मोनाखै खुनुरुखुम नेनानैहाय लाबोबाय लांनानैहाय ओमफ्रायथ' माने कारेन्टआ गैखा नालाय ओमफ्राय फैब्लाबोसो माने लायफिननो थाखाय कारेन्ट माबा बेटारियानो थोआ बेनिखायनो माने नेथाबबाय आरो नेथाबनानैहाय लानानै फैबाय बियायं ओमफ्राय नै फिसाजोखौ ओमफ्रायथ' उफाय गैया दायो माने जों 12टा बावबाय आरो नै दासिमाव दायो माने ओंखाम जानानै दसे सम जों थानानै दाने टिउसनाव थांबावनायसै आरोखि ओरैबायदि हार्ड टाइम सम गैया आरोखि दाननोसो जों रेस्टआव थादों आरोखि नै फिसा फिसा नै बिनि मुङा जाहैबाय ग्ल'रिया नार्जारि ओमफ्राय जेडि उइलियाम क'क्राझार हायार सेकेन्डारि स्कुलावहाय फरायो क्लास 5आवहाय इंलिस ओमफ्राय चिरां डिस्ट्रिक्टआव आरोखि बियो स्कुला जेडि उइलियाम हायार सेकेन्डारि स्कुला चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बेबायदि हायार सेकेन्डारिबो दङ आरो हायार सेकेन्डारि प्लास जादेरबाय ओमफ्राय सोरबाफोर माने हाबनो लुबैदोंब्ला जेडि उइलियाम हायार सेकेन्डारि स्कुलावहाय कलेजावहाय माने एडमिसन खालामनो हागोन आरोखि ओमफ्रायो बियो मोनसे माने हायार सेकेन्डारि स्कुला जाहैबाय जेडि उइलियाम इंलिस स्कुला जाहैबाय माने मिसन बिबिसिनि सिङाव थानाय क'क्राझार बिबिसिनि सिङाव थानायाव दं आरोखि बे स्कुला ओमफ्राय लोगोसे माने हस्पिटालबो दङ आरो क्रफ्ट मेम'रियेल हस्पिटाल दङ ओमफ्राय माने प्रेयार टावार दङ सोरबाफोर माने बिजानो गोसो जादोंब्ला माने बेबायदि गसपेल प्रेयार टावारावहाय फैनानैहाय बिजाफैनो हागोन गावनि लाइफनि थाखाय फिसाफोरनि थाखाय ओमफ्राय बेबायदि फिसाफोरनि फरायनायनि थाखाय गावनि जिबननि थाखाय बेमार आजारनि थाखाय सोरबा माबा मोनसे मेन्टेलि गाज्रिफोर जादों नामा बेफोरनि थाखाय माने बिजाफैनो लुबैदोंब्ला बे क'क्राझार बिबिसिए मिसन कम्पाउन्डआवहाय मोनसे गसपेल प्रेयार टावार दङ बेवहायनो फैनानैहाय बिजाफैनो हागोन आरोखि
ओमफ्रायो दायो नायदो नै जोङो दा माने रेस्टआव दङ ओमफ्राय दायो जोङो ओंखामबो जानो थाखाय बुरिया नैबेनि बिमाया लाहार फाहार खालामबाय मा ओंख्रि संदों मिथिथ'ले जाबासो मिथिसिगोन आरोखि दिनैनि माने लेटेस्ट ओंख्रियानो जाहैबाय पटेट' खारि जानो हागौ ना माने लेटेस्ट ओंख्रियानो जाहैबाय दिनैनो माने पटेट' ओंख्रि जहल जानो हागौ आरोखि ओमफ्रायथ' माने आंबो जेरावबो ओंखारनो मोनासै सिरि जिरायनानै थाबाय माने गारि सिङावहायनो ओमफ्राय अखाबो हादों नालाय ओंखारनो हायासै आरो साथाबो गैया लांनाय जायाखै ओमफ्राय मैगंफोरखौ बायना लाबोनो हायासै आरोखि ओमफ्राय नानिया बयलार जानो होननानै बुंदोंमोन ओमफ्राय लायनोनो हायासै आरोखि आङो ओमफ्राय बयलार मोनजायैनि थाखाय माबा मोनसे उसुबिदा दं नामा नानि हो मिथिया जागौमोन ने लायनो हायासै नानि लायनो हायासै दाहाय जादो मोनायाव दे दाहा मोनायाव जादो आरामसे रेस्टआवहायसो जानांगौ बेदरखौ मिथिबाय ओमफ्राय जानानैहाय टिउसनाव थांदो ओमफ्राय मोजां लेखा फरायदो देनांहाय माने मोजां लेखा फरायनानैहाय माने डिग्रि लानानैहाय मोजां बिजामादै मोननांगौ दे मोजां बिजामादै मोननांगौ जाहाथे आंबो माने मोजां बिजामादै मोनोबा माने आंखौबो नायनो हायो आरो बिदि आरोखि माने जोथोन लानानैहाय मोजाङैहाय फोरोंनो सानदों आरो लोगोफोर ना मा होनो फिसाफोरखौहाय माने जोथोन लानानै मोजाङै फोरोङोब्ला मोजां फिथाइ मोनो लोगोफोर नायदो नै मा जाखो मा जादिया मा जाखो होननानै बेलाय नै बेलाय देरहांबाय माने देरगासिनो दङ माने न'बो लुनो थांगासिनो दं आरोखि न' लुनानैहाय न'आवहाय मोजां थानो लुबैबाय जाहैदों आरोखि न'खौ लुसिगोन आरो ओमफ्राय सफा नांगौनो दानिफ्राय बिजिंखाबाय सफा नांगौ आरोखि फालेंआलाय दंखायो माने सफा बायगोन ओमफ्राय स्कुटिलाबो बायना होगोन उफाय गैया स्कुटि बायना होगोन मोजां फेसिलिटि बानायना होगोन थाग्राजों लोगोसे लेट्रिन सेट बानायनानै होगोन बाहेरायाव ओंखारनाङिनि ओमफ्रायो मा नांगौ होजोबगोन आरोखि जाहाथे माने गोसोफ्रा माने सन्थुस्ट' जायो सेटिसफाइ जायो ओमफ्राय लेखाफोरखौ मोजां फरायनो हायो आरोखि बिदि उनावलाय मा फरायगोन नानिया मा लाइन फरायगोन इन्जिनियार ना मा ना इन्जिनियार दे अके गुड बाय